Chandramala na mana itu? Chandramala. Dagan itu mamala hani. Hello लोगोफोर, good morning to everyone. Welcome to back my Dorselo YouTube channel. आं गासैखौबो आंनि दिनै मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनानै लालायबाय। आङो दायो दंफैयो 2 नं पाहारपुर गामियाव। आं बेयाव मोनसे माने हाबा एसे खोन्थिलांनो नागिरदों। बेयो जाहैबाय आंनि गामिनिफ्राय खमसे खम माने 8 किल'मिटारनि गोजानाव दङ बे गामिया। ओमफ्राय बेयाव आं मानि थाखाय फैदों माने बे जायगायाव आं दिनै फार्स्ट फैबाय। ओमफ्राय माने बे गामिनि माखासे फार्स्ट हाबाखौ आं नोंथांमोननो खोन्थिलांसै। बेवहाय माने सारि राउन्ड माने बेलेग जाथि गोजा ओमफ्राय माने बिसोर गामि दरनैयाल' माने बर'। ओमफ्राय दायो आं जाय जायगायाव दंफैयो बे गामियावहाय 2 नं पाहारपुर होननाय गामियावहाय बेयाव माने only for 25 गज न' दं होनना बुंदों। ओमफ्राय माने ओरैजाय 1 नं पाहारपुर थाबाय ओरैजाय सानजा लाइनाव, ओमफ्राय ओरै सोनाब लाइनावबो माने मिसिं दङ, ओरैजाय माने खोला लाइनावबो मिसिं दङ, ओमफ्राय ओरै साहा लाइनावथ' नुबाय जानांगौ नै हाजो ओरैजाय माने आबरफोर आरो। ठीक आसे लोगोफोर, बिनिनो माखासे आं बिथांमोननि माखासे नेम निथि ओमफ्राय बिथांमोना माने हाबा दानायनि माखासे जेनेबा जिल्लानि आनसलिकनिफ्राय लेंहरदों होनना बुंदों आरो। दा आं जायखिया हाबा सिङाव थांबासो मिथिगोन। ओंखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय नोंथांमोना दिनैबो आंजों थांफादोलाय। बिथांमोननि माखासे भिडिअ बे भिडिअनि थ्रुयैनो आरो बिथांमोननि माखासे गासैबो गामिनि मानसिफोरखौ एसे खोन्थानो नाजागोन आङो। ठीक आसे लोगोफोर, बिदिबा नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक खालाम। आरो आं मोनसे खावलायनाय, जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसिम नायदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आं खावलायबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो थाखाय। जोङो दायो थांगासिनो, फै केमेरामेनखौबो फैनो खोन्थाबाय आङो। माने लामानिफ्राय एसे गोजानाव थांनांगौ आरो। नै लामाफ्रा माबायदि माने ओरैबो ओरैबो आरो, खिन्थु दैलाङाव माबायदि जागोनथाय बेखौ मिथिया आङो। हाब्रुबो जानो हागौ खोमा जायगाफोरा, बेखौ मिथिया। माने एसे बिथोराव आरो ओरैजाय गिदिंनानैसो फैबाय आं। माने बे आबरमोन जाहैबाय, बेबो खारलांबाय जाहैबाय आरो। फैदो फंबाय ओरैजाय। दाना आं हाबा सिङाव हाबनानैसो खोन्थानि नोंथांमोनखौहाय। नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय। नोंसिना मा गामियाव? जोंना 2 नं पाहारपुराव। अबाव नोंसिना? पाहारपुर। पाहारपुर बेनो। फोरोंदों। ओमफ्राय नोंलाय? जोंबो बे पाहारपुरनि। पाहारपुरनि। नोंना ओमफ्राय मा बर' नामा नोंलाय ना हारसा? हारसा। औ। माथो बर' रायलायखो? बर' रायलाया आरो हारसा हौवाजों थांदों। हारसा हौवाजों थांदो? औ। ओमफ्राय नों अबाव हाबा जाहैखो? बेयावनो गामियावनो। गामियावनो। नोंलाय? नों राभा नामा? आं राभा। अबेनिमोन नोंना न'आ? आंना बेयाव। बेयावनो? आदसा। नैयाव होदों नै एसे खाथियाव खोन्थाफंबाय, नुदोंना नै वेलकाम टु आवार वेडिं रिसेपसन। खिन्थु आंखौथ' लेंहराखै, थेवब्लाबो आं फैबाय। माने आं दायो मा जागोन, लेंहरै हाबा जानो फैबाय आङो। थेवब्लाबो बिथांमोना जुदि गावसिनि जुदि भिडिअखौ उनाव जुदि नुयोब्ला मा सानैबो आंथ' बेखौ मिथिया। आं माने सानैखौबो नुफेराखैमोन। थेवब्लाबो माने दिनै एसे खोन्थालांबाय थानोसै। आं दहायनो खोन्थाखादों नङा होमबा, ओरैबो माने सारि राउन्ड बिसोर गामियाहाय सोबनिबो जाथिजों बेंखन जानानै थानाय मोनसे गामि। आं दहायनो खोन्थाखादों आंनिफ्राय खमसे खम 8-9 किल'मिटारनि गोजानाव। ओमफ्राय दायो माखासे बिथांमोननि हाबा दाननाय आरो माखासे नेम निथि, ओमफ्राय आरो दायो हिनजाव लागोनि आखाइ हमग्राफ्राबो फैगासिनो दङ। बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन माबायदि हाबा दानगोन। ओमफ्राय माने आनसलिकनि अलरेडि फैबाय दं होननानै मिथिखादों आरो, अलरेडि मोनफैखाबाय। दायो माने हिनजाव लागोनियाल' मोनफैथ'वाखै आरो। एसे खोन्थादो फंबाय ओरैजाय गेटखौहाय। सिङाव दायो हाबलांसै आङो। नुबायना? साना मोदानदों नामा? दायो खालि खालि नुदोंना? माने मोजां डेक'रेसन खालामदों आरोखि। बेयावहाय दायो हौवा गोदान हिनजाव गोदाना जिरायसिगोन जाहैबाय। बिनि आर्टखौबा सोर खालामदों बेखौथ' मिथिला। माने बाथौनि हाबा होगोन जाहैबाय आरो। नैबे जाहैबाय मा होनो बेखौहाय, मा होनो बेखौहाय? बेखौ मा होनो नोंसोर मिथिया? बेखौ मिथिया? हा? नों आंखौ सिनायदों? सिनायाखै? नों आंखौ हाबा लिंहरदोंमोन? लेंहरिनि हाबायावसो फैबाय आङो। लेंहरदों दे होमबालाय नोङो आंखौ हाबा लिंहरदोंमोन? लेंहरदों। मानो लेंहरा जानांगौ लेंहरदों। जाखो? आंखौ सिनायदों? सिनायनायालाय सिनायो। सिनायो। ओमफ्राय सोरनि हाबा? जोंहा फिसाला थांजोबनायनि, आंनि फिसाला थांजोबनाय लहित दैमारिनि। ओमफ्राय हाबाया अबेनि जाखो बिहामजोआलाय? बिजनार सारियालिनि, ओमफ्राय जों जिफुर गामिनि।
जोंथिफुर गामि ओमफ्राय नोंहा बिहामजो मोननायाव गोसोफ्राव माबाफोर दं नामा आंना जेबो गैया मोजाङानो जेबो गैया बिहामजोखौबो सोरबा बिहामजोआव आं नांथारामोन माथारामोन बिदि होननाय जायो बिदि होननाय गैया गैयाना नायना लायनाय ना खावना लाबोनाय गावसोरनो मिलायनानै लाबोनाय खावनाय जाहैबाय नामा खावाखैना बिमा बिफा गासिबो मिलायखानाय औ बिदि आरोना ओमफ्राय नोंस्रा बेयाव रायजो जानाया खै बोसोरसो जाखो जोंहा बाव 12-13 दे जाबाय नोंखौ रायलायदो दायो आङो हिनजाव गोदान लागोखौ एसे दिन्थिलांसैलाय माबायदि फैदों बिसोरो सोरबा फैदों गुफुरनिफ्राय सोरबा फैदों बिसना सारिलिनिफ्राय ओमफ्राय हिनजाव गोदान लागोनि बरायग्राफोरखौसो खोन्थाग्रोसै फार्स्ट टाइम रेडि जादोंनानै बे बैरागि बे मा जायो हिनजाव गोदाननि बिनानाव नै साफाथार हिनजाव गोदाननि बिनानावा हिनजाव गोदान फाना बियो हिनजाव गोदान फैया बेनो जाहैबाय आयै सोर फाथांलाय आं फैयै दायो नै मोनफैबाय माने आंथ' लेंहरजायैसो हाबा जानो फैबाय आंखौथ' जेबो माने लेटारबो गैया लेंहराखैबो इनफर्मबो गैया माने आं फैबाय थानायाव मोनफैबाय लामायाव नुबाय आङो हाबा जादों होननायखाय फैबाय नैबे जाहैबाय जोंहा बाजैनि मा जायो हिनजाव गोदाना बिब' आं मा जाहैबाय माने आंखौ लेंहराखै नालाय बोरैबा खोनाबाय आं हाबा दं होननायखाय माने हाबा दंबाथाय थानो हाया माने ओंखायनो आं फैबाय माने बाजैनि बिनानाव जायो बाजैया माने बिबोनां मोनबाय होनबा माबायदि बिबोनाङा नुवाखै मा होनदों नानिखा नुहोनाङा नानिखा नुवाखैथ' ओमफ्राय मा जाहैबाय बाजैयाथ' बेयावथ' मालाबा फैखांबायमोन बेयावहाय फैफेराखै एबारसो फार्स्ट ओमफ्राय बिबोनाङा माबायदि नुफेराखै ओमफ्राय मा खारबोखुमानाय ना नों हुखुमानाय लायदों खावना लायदों नामा जाखो खावना लायबाय आदसा ओमफ्राय गोसोआव माबा दं नामा ना बोराबनायफोर जेबो गैया गैया बोराबनाय गैया होमबा गावसोर सानैसो मिथिगौ ना थिगासे आङो दायो मोनफैबाय ओरैजाय नुदोंना सिख्लाफोर सासेबो नुवाखै दे सेंग्राफोर नोंसोरो बोराब नाङा सिख्लाफोर थाबा आं खोन्थानो हागौमोन माने सिख्लाफोरा जे सानै दङ बिसोरो मा जायगानिथाय रायलायना रायलायाथाय ओरै थाखुमादोंसो खोमा आं दाहाय जुदि हायोबा नोंथांमोननो रायलायना खोन्थासै आं ओइ सिख्लाफोरखौहाय मोजां नुसोगारदां गुफुर ना बिसना सारिलिनि सिख्लाफोरजों दा एसे रायलायगोन आङो सेंग्राफोरा एसे थाबाय था दसे नेथ' मोजां नांसोगारदां सोरबाफ्रा नांगौबा बुकिं खालामनो हागोन दाहाय जुदि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनोबा कन्टेक्ट नाम्बारखौ बै सिख्लाफोरनिखौ होना होगोन आङो सोर जाहैबाय हिनजाव गोदान लागो ओरैजाय मा सोमोन्दो जायो बेखौथ' मिथिला आङो थेवबाबो मानसिफोरखौ एसे खोन्थाबाय ओरैजाय माने जायगानिबो दंहैयो नै बे जाहैबाय जायगानि लकेल ओरैजाय सासे आनलकेल बायदि मोनदां मानसिखौ नायनानै आरो चेहेराफोरखौहाय नै ओरैजायबो सासेया जाहैबाय स्टाइलाव नायनानै आनलकेल जागोन बायदि मोनदां नोंथांमोना जुदोंबा निस्सय मिथिदो ओरैजायखौथ' बुंला आं सारखौहाय माबायदि ओरैजाय ओमफ्राय सिख्लाफोरजों एसे रायलायनो र' इसोर जाहैबाय बिश्वनाथ ना गुफुरनि नानिमोनहालाय बिश्वनाथनि फैनानै माबायदि मोनखो मोजां बायदि मोनदों माथो आंलाय मोजां मोनदों हाग्राबारिसो मोनदांलाय ना लामाफ्रा नंगौना हाग्राबारि मालाबा फैखांबायमोन ना फैखांबाय सिगाङाव आदसा होमबा मिथियो नानियालाय मा जायगानि गुफुर मा गामि जायगाफ्रा माबायदि मोजां ना माबायदि मोजां बिदिनो आदसा मोजांनो नानिया ओरैजायलाय नोंसिना मा जायगानि बिश्वनाथनि आयै जायगाफ्रा माबायदि नोंसिना मोजांसिन ना बे मोजांसिन नोंसिना मोजांसिन ना दे आदै बुंलाय जिरायलाय दसे रायलायनि आदैया बबेनि हा बिन्थिफुरनि माथो ड्रेसालाय देउरि बायदिसो नुबाय आं मानसिखौ देउरि ना बर' नोंलाय आं देउरिबो नङा बै समाजाव बिदिनो धर्मआव बिदि गानो गुफुरसो गानो आं माने दानि नायनायाव नोंखौ नुबाय माने देउरि थांबाथायसो नुदों माने आङो गाना गोजाबो गाना एखौ गाना गुफुरानो ओमफ्राय आदैना अबाव न'आ नोंनि मा जायो बियो बिनानावनि नोंखौ लेंहरदोंना हाबायाव लेंहराखै आंखौबो लेंहराखैना ओरैनो फैदों आंखौबो लेंहराखै सानैजों मिलायलायबाय माथो
गावनि माबानि जाथिनि होनना फैदों औ माने देउरि नङा होमबा बर'सो ना आदसा आदसा बिन्थुफोरनि आदसा दे होमबालाय दे मोजां ना दिनैनि बे गोथार जुलिखौ जोङो बाथौ धोरोमारि नेमखान्थिजों जों होनो सानदों बा होफानांगौखा जिहेतु जों बाथौ धोरोमारि जों बाथौ धोरोमारि नेमखान्थिखौनो लानानै दिनैनि जों गोथार जुलिखौ होलांनो जों गिबियावनो जों खावलायनानै लाबाय दायो फैयै हाबाया आखाइ हमनायनि हाबाफारि बेखौ एसे खोन्थालांनोसै दायो हाबाखौ बिबथै ना सोरबा सासे हमगोन आरो बेखौथ' आं मोजां मिथिला सरि दायो आं होननाया गोरोन्थि जादों बे जाहैबाय माने बिदाया माने आखाइखौ हमना होसिगोन आरोखि बेखौ एसे खोन्थालांनोसै नङा होमबा नोंथांमोना थांबाय थादो Roje
लोगोसे Dorse Roje Chandramala na mana itu? Chandramala. Dagan itu mama lah ni. Hah? Om nunggu sutro kan hebat dah ye. Bे जाहैबाय हिनजाव गोदान आरो हौवा गोदाननि बिफा हौवा गोदाननि बिफा दानि हिनजाव गोदानफ्रा मानो गाबालै नोंसोर गोदो गाबदों गाबाखैमोन जोंलाय गाबदोंमोन गोदो ओमफ्राय आं बिराद हाबा नुबाय माने ओमफ्राय दानि हिनजाव गोदानफ्रा मानो गाबा नों मिथिगौ नामा एसे मिथिया मालायबा मानो गाबा देलाय बाजै नों मिथिगौ ना बिदि फैनायखाय गाबदों मोना गाबा नोंना बाजैया गोदो गाबनो गाबाखैमोन नायना लाबोनायखाय गाबदों दानि हिनजाव गोदानफ्रा मानो गाबा माथो सोरबा सोरबा बै मेकआपा माने मेकआप लागायनायखाय माने लागायनाया खारगोन होननासो गाबा होनना बुङो माथो सोरबा सोरबा मिथिगौ नामा मिथिया ना मिथिगौ ना नोङो मानि थाखाय गाबा दानि हिनजाव गोदानफ्रा हिनजावफ्रासो मिथिगोन माथो बिसोरबो मिथियानो बिसोरबो मिथियानो नोंबोथ' ओरै हिनजावफ्रासो मिथियो मानि थाखाय गाबो मानि थाखाय गाबा ओंखायनो आं माने हिनजावफोरनाव सोंबाय हिनजावफ्राबो बुंबाय माने मिथियानो माने ओमफ्राय जायनाव सोंदों माने नैबेनाव सोंदों बे गाबदोंमोन नों मानि थाखाय गाबदोंमोन दुखु मोननाय फैयो आरो माखौ दुखु मोनो गारबोबाय नालाय बिमा बिफा बिदा बिबाजै औ ओमफ्राय गोसोआव दुखु मोनो आरो बिराद गाज्रि मोनो गोसोआव गारबोनायनि थाखाय आरो औ आंलाय सानो मा हौवाखौ माने गावनि गोसो बायदि मोनाखसै आरो बिनि थाखायसो मोनबाबो गाबदों बेनिफ्राय आङो दहाय नैबेखौ सोंनाय जादों आरोखि आं बिराद हाबायाव बिदिनो सोरनिबा एटेन्ड जाबाय हाबायाव हाय हिनजाव गोदानखौ आं माने गाबनायखौ नुवाखै आरोखि ओंखायनो आं बे प्रश्नखौ सोंदों आरोखि सोरबाफ्रा जुदि भिडिअखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय सोरबाफ्रा मिथियोब्ला मानि थाखाय गाबा आरो मानि थाखाय गाबो बे मोनसे कुइसन आरो आंनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय हाबाखौथ' आं निस्सय खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि नायनानै माबायदि मोनखो बेखौ लास्टआव कमेन्ट लिरनानै हरनो दाबावदो अके लोगो बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो हादों आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों दिनैसिम जुदि साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आं खावलायबाय नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालाम आरो दाबाव आरो जाय बिथांमोना फेसबुकाव नायो बिथांमोनखौबो आं खावलायबाय हाजासे फल' खालाम हाजासे शेयार खालाम इयुनाव जाहाथे आं मोजां बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट लाना फैबाय थानो हायो अके बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोनलाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय बाय